आसाम गौरब बान्था बावैसो सिगाङाव थामहिनबा मैया फोसावजानाय आसाम सोरखारजों नैबे आसाम गौरब बान्था बे आसाम गौरब बान्थाखौ मोननो हानाय जे नखरफोर थामहिनबा बे ओनसोलनि सुबुंफोरा गोबाङानो रंजाखांनाय बेखौ नुनो मोनदों। नंगौ नैबे समाव आङो दङ चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय नैबे गोरोबदारा नैबे भुटियापारा जे गामियाव आरो बेवहायनो सासे बर'नि साबसिन आबादारि थामहिनबा बिथांनि मुङानो जादों मा सर्बेश्वर बसुमतारी प्रग्रेसिभ फार्मार महरै बिथाङा आसाम गौरब बान्था मोननो हादों। थारैनो जों बुंनांगोन जे बर'नि गेजेराव बिथाङा सासे नैबे बान्थाखौ मोननो हादों आरो बेनि अनगायैबो नोंथांमोना मिथिगौ नैबे रस्तम बसुमतारी बिथाङा मोननो हादों। आं नैबे समाव सर्बेश्वर बसुमतारी न'आव दंफैयो आरो बिथांमोननिफ्राय बिथाङा बे बान्थाखौ मोननानै माबायदि मोनदों गोजोननाय बेखौ बिथांनिफ्राय मोनथिना लागोन आरो बिथाङा माबे बिथिंजों आबाद मावनानै आथिखालाव सोलिबाय थादों बेखौ बिथांनिफ्राय मोनथिना लागोन आरो जोंनि बर' माहारिनि थाखाय आरो बिटिआर हालामनि थाखाय बेयो जोबोरनो बाख्नायथाव जे बिथाङा नैबे आसाम गौरब बान्था बे बान्थाखौ मोननो हादों आरो नोंथांमोना नुनो मोनदों बिथांनि न'आव नैबे गोरोबदारा गामियाव आङो दंफैयो आरो भुटियापारा बे जायगाखौ थामहिनबा भुटियापारा होननानैबो मिथियो। दा बेहाय बिथाङा न'नि जे थासारि बेवहाय गोबां बिबांनि जे बिथाङा नैबे फुल बेखौबो बिथां बे समाव न'आव नोंथांमोना फैयोब्ला बेखौ नुनो मोनगोन। आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आरो नैबे समाव आं बिथांजों सर्बेश्वर बसुमतारी बिथांजों आं सावरायगोन आरो बिथांनिफ्राय मिथिनो लागोन माबायदि मोनदों आरो नोंथांनो नैबे समाव जे आसाम सोरखारा नैबे आसाम गौरब बान्थाखौ नोंथाङा आरजिनो हाबाय गोसोखौ माबायदि मोनदों? आं गिबियावनो खुलुमनाय थाग्रोबाय जे आं बे आसाम गौरब बान्थाखौ मोननानै गावखौनो गाव खोब मोजां मोनदों। नाथाय बेहाय आं हारसिङै बिनि क्रेडिटखौ लानो लुबैयाखै। बेयाव एज ए हल जिहेतु प्रत्येकटा डिपार्टमेन्टआनो जोङो बिथांमोनजोंनो जोङो नले गले भाबै बिसिनिफ्राय देहा परामर्ख लानानै जोङो आबादखौ मावबाय थाखादों। सेरिकालसार होन एग्रिकालसार होन फिसारि होन गासिबो डिपार्टमेन्टनि बिखयब'बियाफ्रानो जोंखौ बिराद मोजाङै बिथोन होयो। बिथांमोननि बिथोन बायदि जों मावदों। बे मावनायनि फिथाइखौ दिनैहाय मोनदों। बे जाहैबाय खोब गोग्गाथाव आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि आबादारिफोरखौ आङो बेखौनो बुंनो सानो जे बे बान्थाया अनलि आंनिल' नङा बिथांमोननिबो गौरब जे आबादारियाबो बिदिनो जों आसाम गौरब बान्था मोननो हायो। दा बेखायनो साफ्रोमनिबो बियो आङो बे क्रेडिटखौ माबानानै आंनिफ्राय गिबि बेखौ जासिहरग्रो थाग्रोबाय आरोखि। दा बेखायनो आं बे आसाम गौरब बान्थाखौ मोननानै खोब गोजोननाय मोनदों जे आङो बिथांमोननि थिननायजों आं मावनाय लोगो लोगो दिनै एसे गाबोन एसेनो आं बेखिनिसिम फैनो हादों। दे गोबां बान्था मोनदोंबाबो नै दिनैनिया बे साबसिन फेमास जानायलाय आं बेखौ खोब मोजां गावखौनो गाव गोजोननाय मोनदों आरोखि। नोंथाङा नैबे आबाद बिथिंखौ माब्लानिफ्राय जागायजेननाय जे नैबे बिथिङाव नैबे साइन्टिफिक आयेनजों आबाद मावनांगौ बेखौ नोंथाङा माब्लानिफ्राय सेलेक्ट खालामनाय? बे आंनि आबाद मावनाया एक्सुवेलि खोब खस्थ'नि गेजेराव आङो 1995 सननिफ्रायनो आङो बेखौ मावबोदों। नाथाय आं बेबायदि साइन्टिफिकेलि मावनो हायाखै। साइन्टिफिकेलि मावनो होननाय बुस्थुआ एसेबां सहस नङा आरोखि। मानो होनोबा दा माखासे खोब हिसाब लानो गोनां जायो। दा जेरैहाय जोङो ना फिनांगौब्ला बिगासे फुख्रियाव बेसेबांथा ना होनांगौ, मा प्रजातिनि ना होनांगौ, बेसेबां परिमाननि होनांगौ, बेसेबां आदार होनांगौ बेखौ एडजास्ट खालामनाया बिराद गोब्राब जायो। दा जिखियानो जादोंला मानो आङो बेखौ 2007निफ्रायनो साइन्टिफिकेलि बेखौ एसे मावबोबाय थादों आरोखि। दिनैसिमबो फुल प्रेजेट जायाखै। साइन्टिफिकेलि आं दाबो फुल प्रेजेटलि मावनो हायाखै। खारन मानो होनबा माखासे बहुद समस्या थायो। दा थेवबो आगोलनिख्रुइ जथेस्थ' बांदों आरो जों लोगो आबादारिफ्राबो जथेस्थ' बांदों। दा बेबायदिनो जों सहाय सहयोग लालायनानै जों बिदिनो मावगासिनो दं। जोंनि न'खरखौ दावगाहोनायजों लोगोसे जोंनि ओनसोलखौ दावगाहोनांगोन। जोङो साफ्रोमबो आबादारियानो जाहाथे बेबायदि मावनो थाखाय आवगायबोबा जों साफा गामिनि मोनसे
आदर्श बायदि जाबोगोन आरो गाव गावनि न'खरखौ मोजाङै जों सालायलांनो हागोन आरोखि आं बेखौनो मिजिंथियो जे साफ्रोमबो आबादारिया गोसो होनानै मावनांगौ जे दानि मुगायाव फरायसाया गोसो होनानै फरायनांगौ साख्रिया गोसो होनानै साख्रि गावनि माबाखौ डिउटिखौ मेनटेन खालामनांगौ आबादारिया गावनि समखौ खोब गोसो गोथारै समखौ होनांगौ अब्लानो जों साफ्रोमबो बिनि फिथाइखौ सानसे नङा सानसे मोनो आरोखि नोंथांनाव न'आव नुनो मोनदों जे नोंथांनि सिथ्लायावनो गोबां नार्सारि थारमाने बिबारफोर नुनो मोनदों दा नोंथाङा बेजों लोगोसेनो बे बिबारफोरबो बा नार्सारिफोर दं नामा आंनाव नार्सारिया दङ आङो बेखौ 2008 सननिफ्रायनो नार्सारिनि सोमोन्दो दं आङो दा बुंनांगौब्ला दा सेरिकालचाराव आंहा मुगानि नार्सारि दंमोन मालबारि नार्सारि दंमोन आं बै मालबारि नार्सारिखौ सिक्किम पर्यन्त साप्लाय हरखांबाय ओजोंहाय खारं केसेरु होनो बेखौबो नार्सारि खालामनानै बियो ओजोंहाय सानजाहा फ्राय अरुणाचल नागालेण्ड ओजों मा होनो मेघालय आं बेफोराव गासिबो बे फुलिखौ साप्लाय हरखांबाय आरोखि दा थिग बिदिनो आंनाव दा गय फुलि दङ गय फुलियाबो गोबां दं आरो थिग नै देग्लायनिफ्राय आङो बे बिबार नार्सारिखौबो खालामनो नाजादों खारन दानि माबायाव जोङो बबेजों बांसिन भेलु फैयो बांसिन रां खामायनो हायो बेखौ आङो खोब स्टाडि खालामै दिनैहाय आङो नैबे नार्सारियाव खोब गोसो होदों नार्सारियाव जोंना जथेस्थ' लाब दङ आरो ना आबादावबो जथेस्थ' लाब दं थिग बिदिनो जोङो बबेजों साबसिन लाब दङ बेखौनो जों गोसो होनानै सानखांबाय थानानै मावबोबाय थादों आरोखि नोंथांनाव नुनो मोनदों बेहाय न'आव मोनसे जायगायाव नुनो मोनदों नोंथांनाव नैबे एम्फौ लाथानि बिथोब नुनो मोनदों थारैनो बेखौबो नोंथाङा बे आबाद महरै लादों नामा बे एम्फौआबो सेरिकालचार माबायावनो गोलैयो नालाय बे एम्फौआबो आबादावनो गोलैयो जे एम्फौखौ आङो मा खालामो बेखौ फिबाय फिनानै मा खालामबाय बेखौ फिथोबखौ सुखांनानै बिदै बानायो दा बिदै बानायनानै बेखौबो आङो बिदै हिसाबै कमार्शियेल हिसाबै जोंहाय मणिपुर सेम साप्लाय हरखांबाय ओमफ्राय ओजोंहाय ढेकियाजुलि बिसिमबो साप्लाय हरखांबाय खोब लाबजनक आरोखि बे एम्फौनि आबादाबो जे जोङो एम्फौखौ जों दो दाब्लायै फिनानै बाजाराव फाननायखौ सानालासिनो बिनिफ्राय जों बांसिनै बोरैहाय भेलु एडिसन खालामनो हायो बेखौ जों सानोब्ला जोङो बिनिफ्राय मा खालामनो हायो जोङो बिदै बानायनो हायो बिदै बानायनायनिफ्राय फिथोबखौ फानालासे जों खुन्दुं बानायनो हायो खुन्दुं बानायनानै जि दानो हायो दा बिदिबानो बहुत माने भेलु एडिसन जालाङो आरोखि दा बेखायनो आङो नैबे माबाजोंबो सेरिकालचारजोंबो जथेस्थ' सोमोन्दो दङ आरोखि आरो एग्रिकालचारावबो बिदिनोसै जोङो माइ आबाद मावो माइ आबादखौ मा खालामो जे जोङो अकल माइखौ जानो थाखायल' मावनानै लाब गैया जे बेखौनो एग्रिकालचार इउनिभारसिटियानो जा बा कृषि बिगियानानो जा जे बेफोरजों जगाजग खालामनानै दा हाइल्डिं भेराइटि जिथुनाखि रनजित साबुवान स्वर्न साबुवान बेफोरखौ मावदों जों बेफोरखौ मा खालामनांगौ जोलै हिसाबै मावनानै जों बेखौबो डिपार्टमेन्टनि थ्रुयैनो साप्लाय हरनो हायो अब्ला जों बेखौ गोबां रां मोनो आरोखि दा जुदि जोंहा ट्रेडिशनेल हिसाबै जों बाजाराव जुदि खुला मार्केटाव फानहैयोब्ला मा मोनगोन जोङो 600 650 700 मोनगोन जुदि बेबायदि जोलै हिसाबै जुदि सोदाङोब्ला जों 1000-1200सिम मोननो हायो आरोखि पार मन अब्ला जों बेबायदिजों साबसिन रां खामायनो हायो आरोखि दा बेबायदिनो जोङो मावगासिनो दङ दा बिदिनो आरो गुबुन गुबुन बिदिनो भेजिटेबल क्रपआवबो नै दा जोङो मोनसे गोदान प्रजेक्ट लादों राजस्थाननिफ्राय स्टार फ्लावार दा बेखौबो जोङो 500 बिगा मावगासिनो दं दा बिनि रिजाल्टखौ जोङो फेब्रुवारि मार्चनि गेजेराव जों बिनिखौ कमप्लिटलि फकासाव फैगोन आरोखि दा अबयसे रज'नानै गोरलै जानानै दं गतिके दा नुसारनो हाया दा बेबायदिनो जोङो गासिबो गोदानै मावनानै जों आबादारिफोरखौ बिदिनो माबोरै जों मावबा जौगागोन आंजों लोगोसे दस्रा गुबुन आबादारिफ्रा बेखौ जों नाजाबाय थायो आरोखि नोंथाङा आथिखालाव नैबे समाव मा आबादखौ दासान्दि मावगासिनो दा आबाद होननानै बुंनांगौबाथ' आंहा गासैबो दं दा फिसारियाव ना दङ गय फुलि दङ आरो जुखाम आबाद मावदों आङो आरो बिदिनो दा नार्सारिबो दङ थिग बेबायदिनो आरो नैबे स्टार फ्लावाराबो दङ आरो लोगोसे नैबे एम्फौ ग्रेनेज खालामदों लोगोसे अमा दं आरो लकेल दाउ दं थिग बिदिनो गासिबो जिखिनि हानायखौ आं सरजाबनानै गासिबो बिनिफ्राय एसेनो जों जाहाथे न'खरखौ सालायलांनो हायो आरोखि खारन मोनसेल'
जिनिसखौ लानानै बा मोनसेल' आबादखौ लानानै जों आबादारि नामखौ लानाया आंनि थाखाय सम्भब नङा गतिके एभ्रिथिं जिखौ जों हायो कन्ट्रल खालामनो बेखौनो लागासिनो दं दा अमायाबो बारा गैया ओरैनो जोंनाव अमाया 10ताल' दङ बियो दा आंनाव लासैनो जेबो जुदि जायाब्ला लासैनो बांलांगोन टारगेटआव आंहा बारा लाया आङो बेखौ 40तासिम लागोन आरोखि 40तानिफ्राय आं बारा फेहेरा खारन मानो होनबा मोनसेयाव आङो बांद्रायखौ गोसो होथारा आरोखि कमप्लिट थाजोबनांगोन आंनाव अमाया जुदि कमप्लिटलि हेम्पार जायोबाबो बा आंना जाहाथे दस्राजों थायो आरोखि नायाव जुदि कमप्लिट हेम्पार जायोबाबो आंहा दस्राजों थानाय आरोखि दा बेखायनो आं मोनसेल' बुस्थुआव आं इसेबां गुरुत्त' होआ आरोखि बिनि एसे बिदिनो गासैखौ सरजाबनानैसो आं मावो आरोखि दा बिदिनो आसा खालामो बिदिनो आं मावलांबाय थानो हागोन बेखिनियानो आरोखि खायसे खायसे आबादारिफोरा बुंनो नागिरो जे आथिखालनि समावबो आबाद मावबावो नामा होननानै मोनसे कुइसन खालामनो नागिरो बा थामहिनबा बे सिखाङो दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन नङा बे आबाद मावबावो नामा होननाय सोदोबा जोबोद गोरोन्थि मानोना जोंनियाव दा हमना लादो आसामावनो होन बा BTC आवनो होन गासिबो आबादानो बांसिन दा आबाद मावाब्ला जोङो मा खालामनो सोर साबैसेया साख्रि मोनगोन सोर साबैसे साख्रि मावगोन सोर साबैसेया कन्ट्राक्टर जागोन सोर साबैसेया बिजनेसमेन मावगोन गतिके गावबागाव श्रेणीखौ बासिनानै बे आबादाव नांथारनांगोन बे साइन्टिफिकेलि जुदि आबाद मावोबा जों साख्रियाजों कम्पिटिसन मारिनो हानाय क्षमता दं बेहाय आं बेखौ हुबहु देखायनो हानाय क्षमता दं जे साख्रिया जुदि 50,000 थाखा मासाव मोनोब्ला जों 60-70 हाजारसिम खामायनो हायो आरोखि दा बेयो जाहैबाय गासिबो बेखौ लानानै जों साइन्टिफिकेलि नों आबाद मावनानै सरजाबनांगोन आरोखि बे सिंगेल जुदि थालिर आबाद मावोबा थालिर आबादाव मा मोनो नों पार बिगा 60-70 हाजार मोनगोन नों बियो बेसे जाहैगोन बोसोरसे दा बेखौनो अकल आङो थालिर आबादखौल' मावनानै आं आबादारि नाम लाबा जानाय नङा गय बागान जुदि आङो बिगासे मावदोंबा गय बिगासेयाव मा मोनगोन आङो 50-60 हाजार थाखा मोनगोन बेल'जों आं सोलिनो हानाय नङा आरोखि गतिके बेबायदिनो गयनि फैबाय फाथैनि फैबाय खमलानि फैबाय जों एभ्रिथिं बेबायदि सरजाब्लासो जोंनि न'खरखौ जोंनि अभाबखौ सुफुंनो हागोन आरोखि बेखायनो आं आबाद मावबावो नामा होननाय सोदोबा खोब गोरोन्थि गतिके जों आबादाव फैखाथारनांगोन जोंनि BTC आव फ्लाड एफेक्टेड एरिया गैया बेवहाय फिथाइ सामथाइनिफ्राय लानानै सेरिकालचारनिफ्राय लानानै एभ्रिथिं बिराद मोजां स्कप दङ जों बेफोरखौ जुदि मावनो थाखाय नाजाबोयोबा आवगायबोयोबा जथेस्थ' जोंनि बेखार माखासे श्रेणिया जों बेखौ गावखौनो गाव एंगेज जानानै सल्भ जानो हागोन आरोखि आं बेखौनो मेसेज होनो सानो जे कुनु दिन जों आबादखौ नेग्लिजेन्सि खालामनाङा आरोखि जों आबाद मावनानै जों जथेस्थ' गावखौनो गाव मोनसे सिनायथि होनो हानाय क्षमता मोनो आरोखि बिटिआर हालामनि हाफोरा जिहेतु नैबे लवार आसामनि जिखिनि हाफोर दं बिटिआर ओनसोलनि बे आबादा बे नैबे आबादथिलिया थामहिनबा बे जायगाफोरा बा ओनसोलफोराव माबे आबादनि थाखाय साबसिन जोंनि BTC हालामाव जितु नुबाय लवार आसामाव लवार आसाम होनबाबो जोंहाय खोला दङ साहा दङ जोंनि साहानि हाफ्रा ओरैबायदि कम्पेटिबल जे उद्यान हस्य बिसेसकै फिथाइ सामथाइ सेरिकालचार बा बेफोरनि थाखाय जथेस्थ उपयुक्ति जिहेतु फ्लाड एफेक्टेड एरिया नङा जों ओजोंहाय नायबाय क'क्राझार टु चिरां बाक्सा उदालगुरि तामुलपुर गासिबो बेखौ आङो नुजोबबाय मिथिजोबबाय गतिके बे हायाव जोंना फिथाइ सामथाइनिफ्राय सेरिकालचारनिफ्राय जों बे आबादखौ जुदि खोब गोसो होयोबा दा जोंनाव मा खालामो जोंनाव माइ आबाद दा माइ आबाद थिलिनि बे दैफ्राबो जोंनाव जिहेतु सरकारा जोंनो जथेस्थ सुबिदा खालामना होबाय दा बेखायनो जोङो जेब्लानो जोंनो दै नांगौ अब्ला जों सोनो हायो जेब्लानो जों दैखौ फोराननो नागिरो जों दैखौ फोराननो हायो दा बेहाय मा खालामनो हायो जोङो माइफोरखौ हानानै बेहाय जुखाम आबाद मावनो हायो अन्यान्य गुबुन आबादखौ मावनो हायो जों बेसरानो जा दालियानो जा बेफोरखौ जों जथेस्थ मावनो हायो दा बेबायदि जुदि जों साइन्टिफिकेलि जुदि मावोबा जथेस्थ जोंनि बेकार श्रेणी मानसिया बासियो आरोखि दा जुखामा ओरैबायदि डिमान्ड दङ जुखाम माइनिख्रुइ जुखामा लाबसिनथार मानो होनना बुंबा बिगासे हायाव जुदि जुखाम मावोबा नोङो बिराद मोजाङै जुदि जोथोन लायोबा बेहाय अन्तत 10 कुइन्टेलनिफ्राय 12 कुइन्टेलसिम मोननो हायो आरोखि बे 10-12 कुइन्टेल जुदि जुखाम मोननो हायोबा नायदो नोङो बेयाव दानि रेटआव 2000 थाखानि सिङाव मोना नोङो कुइन्टेल बे 2000 थाखा बा 20 थाखा केजि बे माइखौ जों 20 थाखा मोनोबाबो बहुत बिजों बहुत डिफारेन्स थायो आरोखि बेखायनो बे जाहैबाय उपुरा खेथि दा जोंना मानसिफ्रा माइसालि माइखौ बांसिन गोसो होबाय दा बे जुखाम थुखामखौ बारा गोसो होआ दा बेखौ हा गैया होनबाबो जों बे हाखौ जुदि लिस्टआव लानानै जुदि मावबाबो आरामसे बे हा बिगोमानि जों बांसिन खामायनो हायो आरोखि दा बेखायनो आबादारिफोरखौ आङो बेखौनो सानो जे
जों आबाद मावबा जे लस जायो बेखौ साननाङा आरोखि साइन्टिफिकेलि गावखौनो गाव गोसो होनानै जुदि मावबा जथेस्थ' लाब दं आरोखि। बिथाङानो जादोंमोन सर्बेश्वर बसुमतारी आसाम गौरब बान्था मोननो हानाय आरो बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौ मिन्थिना लाबाय आरो बिथाङा फोरमायदों नैबे आथिखालनि जे बिटिआर हालामनि जे हाफोरा आबाद मावनायनि थाखाय माबे बिथिंजों मोजां बेखौ बिथाङा मोजाङै फोरमायबाय आरो आबाद मावनायनि गेजेरजोंबो जे सासे सुबुङा दि गसंथानो हायो बिनि सायावबो बिथाङा रोखायै फोरमायबाय आरो आथिखालाव बिथांनि जे आबादा मा आबाद मावदों बेखौबो बिथांनिफ्राय जों मिन्थिनो हाबाय आरो नैबे समाव आङो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय। गोजोन्थों।